जोंनि हारिनि थाखाय मावनो सनबांसा लानाया दिनैसिमबो जाफुङाखै, बुंदों BKWS नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिरेश्वर बसुमतारिया। क'क्राझार बड'फा नोगोर ग्रिन फिल्डआव खुंफुंनाय गेदेरथार बिराद बाथौ आर'ज आरो खेराइआ दिनै नैथि सानाव आगान होबाय। फारि दावलांबाय जिउनि लामाया। दिनै नैथि साननि हाबाफारिया फुंबिलिनिफ्रायनो गोबां धोरोमारिफोरनि मुजिनां आर'ज गाबनायजों जागायो। बेबायदिनो दिनैनि नैथि साननि आर'ज गाबनाय हाबाफारियाव BKWS नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारीखौबो जर'खायै बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। हाबाफारियावनो बाहागो लाना बर' हारिनि बाथौ धोरोमनि सायाव सिबियारिफोरनि गेजेराव गुवार बिबुंथि लाखियो मिहिनेश्वर बसुमतारिया। लोगोसेयैनो खौरांगिरिनि सिगाङाव गावनि आंगोखौ एंगारनानै हाबा मावनो थाङोब्ला गोबां जेंनाजों भुगिनाङो होननानै बुङो BKWS नि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारिया। बिथां मानगोनां आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्व दैमारिनि बानजायनायाव बिराद बाथौ फोरबो आर'ज खालामनाय बा खेराइ फोरबो फालिनाय, बावहाय बाहागो लाफैनो मोननानैथ' आङो गोजोननाय मोनदों, जोबोद गोजोननाय मोनदों आङो। आरो बुंनो थाङोबा बर'नि गुबै धोरोम बाथौ, बे बाथौखौ बिथा खालामनानै बिथांनि साननाय, बिथांनि जि मोनसे मोनदांथि बा बिथांनि मावनो लानाय हाबाफारिफ्रा बाख्नायथाव। आङो बिथांखौ आंनिफ्राय गोरबोजोंहाय मान बावनाय आरो लोगोसे बेजों गाहाम हामलायनाय आरो बिथांनो मान जासिगोन। आङो गुबैयै जों बेखौनो रोखा जानाया मोजां, ओरैनो जोंनि हाबा मावबोनायफ्राव जोङो बेखौनो लुबैबोदों बा जोङो बेखौनो इसोरनि मुं लानानै खामानि मावनायाव सिगांबोदों जे थारैनो जोंनि गेजेराव गोबां जेंना जेथो जिउ लामायाव जोङो हाबा मावबोनायफ्राव जोङो मोगा मोगि खैदां खैफोदजों सौसिबोनांबाय, सौसिबोबायबो। दिनैबो जोंनि गेजेराव जेंना जेथोफ्रा जोबाखै। जोङो गोजोन थासारि लाबोनो हानांगोन, जोंनि गेजेराव बिदिनो जौगानायखौ लाबोनो हानांगोन, जोंनि गेजेराव खौसेथिखौबो लाबोनो हानांगोन। इसोरनि मुं लानानै, आफा बोराइ बाथौनि मुं लानानै जों हाबा मावनो सिगांनाया खोब मोजां आरो नाजानांगोन। जोङो ओरैनोब्ला भारत हादोरा मोनसे धोरोम बासिलायै हादोर, मोनसे सेकुलार कान्ट्रि। बावहाय जाय जेखौ गोसो जायो बेखौनो धोरोमखौ मानिनो हायो बा फालिनो हायो। नाथाय आं बेखौ बुंनो लुबैगोन, आंनिफ्राय दिनैहाय सासे बर' फिसा हिसाबै आङो बेखौनो बुंनो लुबैगोन जे बर'नि गेजेरावबो दिनैहाय जोङो गुबैयै मोनब्रै धोरोमाव दङ होनबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। गुबै धोरोम हिसाबै बाथौ थाबाय, बेनि उनाव ब्रह्म धोरोम जों फालियो, जोङो सतसंगि फालियो, खृष्टान जों फालियो। फालिनाया फालिदों, फालिनांगौ, जों जायखौ मोजां मोनो फालिबाय जोङो। नाथाय अब्लाबो आंनि बुंनो गोनाङा बे जे जोङो गावनि आंगोथिखौ, गावनि गुबैखौ एंगारनानै जोङो खामानि मावनो थांनायफ्राव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो। ओंखायनो गावनि आंगोथिखौबो नागारनायनि बाथ्रा जों साननो नाङा। गुबुनखौबो फालि, गावनि आंगोथिखौबो आजावनाय मुलुग बा संसारनि बेखौ बबेबा गाज्रि जादोंबा बेखौ फोसाबनानै सोदांनानै बोरै आजावजाथाव खालामनो हायो, साबसिन खालामनो हायो, जोंनि गेजेराव बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों जोङो जौगानायनि थाखाय रोखा खालामनानै लानांगौ आरो हाबा मावनांगौ, आं बेखौ फोथायो। आरो दा ओंखायनो आं बेखौ दिनैहाय बुंनो लुबैगोन जे जोंनि मावनो लानाय हाबाफारिफ्रा दिनैसिमबो मोनसे जाबाय। जोबथा मोनसे बाथ्राखौथ' आं बुंनाय नङा, नाथायबा जोङो खौसेथिनि गेजेरजों जाय खामानिफोरखौ मावनो गोनांमोन बेफोरखौ जों दिनैबो हायाखै। जोंनि थांखि थावनियाव सहैनो जों जाय थांखिखौ लादोंमोन, जों जाय सतबांसाखौ लाबोदोंमोन, हारिनि थाखाय माबा मोनसे गोग्गो माबा मोनसे मावनो साननाय आरो बड'फानि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो जि मोनसे मोन्थोरजों जों खामानि मावबोदों, बेफोर दिनैसिम जाफुङाखै जोंहा। जोङो नाजालायगासिनो दङ। ओंखायनो बे नाजानायफ्रा जाफुंथों आरो जोंनि गेजेराव दाङाबाजि, हेंथा हेंसि जानाय, संसार जानायाव गोरोबलायै जानाय बा जोंनि जिउ खांनायावहाय गोबां खैदां खैफोदजों मोगा मोगि जानायफ्रा जोबस्रांलांथों। बे थांखिफोरखौनो बिथा खालामनानै जोङो इसोरनि मुं लायो, आफा बोराइ बाथौनि मुं लायो आरो जोङो बे थांखिजों इसोरखौ नाम लानानै जोङो खामानि मावबोदों बा जोङो बिदिनो जोंनि मावनो लानाय खामानिफोरखौ जों मावलांनांगोन, आं बेखौ फोथायो। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन खाम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन खाम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ लनाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज बनासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।